साराबो उनावहाय प्रमद सार बायदि मन्त्रि एमएलए गावबुराबो जाया होननानै जाहैगोन नामा? बिक्रम दैमारि आदा ओमफ्राय रायजोफोर गासिबो नै जानाय लोंनायनि हाबाफारि जानाय लोंनाय रायजोफोरजों जयै Hei, Ayong, điều sẽ ra cái năng đây. Điều sẽ ra cái nama ra cái. Đây. Jadi babu jadi babu jadi. Hei, sengraber. Deh, dah kabai. Deh. Jadi. Sungguh sindong. Mana ase? Ya, ঠিক আছে. ভালো মতন বানাইছি তো? Deh. Rande moza. Ini sama jadi nama. Jangan itu pakai. Oh. Sigaret boy. Dia kustu zabayna tane. Piknik nalai ne. Piknik to. Eसे kustu kalamdı. Oy alai pannanggo na bainanggo? Baynanggo. Besangni bainanggo. Besangni bainanggo? Thaiba. Pansiयाव. Ekmo होनांगौरा. हरना सिगारेट. Thaiba na? No 100 ni horde. Ayo फाथै गैलाहाय. Fatik ya जायोलै. हरजोबदो जाजायो 1 थाखानि. लादो नावा. रोङाबो. सोरबा थ्रोब सोलायगोनलै. खावै दे. ना होमबा? दे ओमफ्राय सिगारेटखौ हर दे. सेंग्राफोर गसंनानैबाबो मोजां जालांदो दे मोजाङै थागोन बिदिनो दे गसंनानै मोजां जालांदो दे थिगानो दे मोजाङै रानना होदो एकदम समान होदो दे Thưa này á. Làm cái đó. Em biết trúng bùa. Em biết làm. Đúng. Ra vậy chú. Thôi ra đừng ná. Không có thôi ra. Dạ được rồi. Đâu phải chờ đừng đâu. Nè. Sao đâu lại. Khốn cuối. Thì sẽ làm phàm cũng xong mấy cái thâu dây. Làm phàm mình chú nào nè. Ai giúp làm giúp phải. दा सारमोनना बेवहाय ओरैनो जानाय मानाय आयोजनफोर गोबां बानायदों दा नोंथांमोना माबायदि मोनफैदों बे जायगायाव फैनानैहाय मोजां मोनबाय मा जागौमोन माबामोन संकसआव जाबाय लोंबाय आंथ' लाफा जाबाय नों मा जाखो जाबाय बिदिनो एसे माबा संकसनि ना जादों आंनियाथ' बे क'क्राझारनि लाफाया बिराद गोथाव आदसा मिरामिस लाफा रुनाय अमा सावनाय आरो जों मामोन आमायथु दाउ थारुन ना आरो जों आरो अमा एवनाय बिराद जाबाय गोथावमोन मिथिंगाजों लोगोसे बिराद मोजां माबायाबो सिनारियाबो मोजां बेनिखायनो मोजां मोनबाय जमदुवार ब्लकनि इयुथफोरखौ इयुथ आरो बिएसइउ कम्बाइन बिसोरो लादों दा जानानै जों मोजां मोनबाय उनाव आरो बिदिनो मोनजाबावथोंसै नङा होमबा गोथाव जादों लाफाया गोथाव नोंसोर मा जाखो लाफा नों जाजोबदों ओइ आदाया मा जाखो हानायखिनिखौ जाबाय रांथ' नोंथ' माइ बेमारि बेदर अमा बेदर मोनजाया बियो जा खमायो माने जेखि जाया दे जाबाय मोजाङै जादो देहाफोरा मोजां जों जुद्ध नांनांगौ नालाय नङा होमबा लोमजादोंमोन नालाय आं मास मोनसे आदसा जाफिनगासिनो दं बेनिखायनो दे बेखिनियानो ना साराथ' पार्टियावहाय बै समनिफ्रायनो बिपिएफआव मैखोम बाहागो लाबोबाय थादों
सोरबा सोरबाया बुंनो नागिरो जे साराबो सानसेनि समाव टिकेट लाहैगोन होननानै दा बिनि बेलायाव मा बुंनो सानो माब्लाबा टिकेट लागोन नामा टिकेट लायालै आंलाय मावा टिकेट होनो आं लायाबा टिकेट बिनो फिसा बैसो जायाखै नङा होमबा दासो सानांदों आं उन्दै मानसियालाय मा टिकेटनि इसोरनो नै दा बियाखै आंलाय आरो मानो बिनालाय समस्यानो गैया साराबो उनावहाय प्रमद सार बायदि मन्त्रि एमएलए गावबुराबो जाया होननानै जाहैगोन नामा रायजोआ लुबैयोबा जागोन होननाय बायदि जाबा गासिबो जोंहा साउथ इण्डियान फिल्म नायना नाया साउथ इण्डियाआव कुनु मन्त्रि एमएलए जाया बिनियाव थांबासो माने फिल्मा मोजां जायो होननाय बायदिलै नों डेन्जार जागोन दानो जायोबा नों रायजागोन बुंजागोन नों आरो सेस जागोन आरो बेनिखायनो बिदि सेस जाद्रायनायाव थाङा माने बिजनेस हिसाबै थागोन थिखादार हिसाबै थागोन बिसुआ बेनो जोङो सोरबा सासेखौ थिखोना हरगोन जाहाथे रायजोआव उपकार जायो दा जोङो देरहाया माया टिकेट नांगौ होनबा जागोन नामा जोंखौ रायजोआ एसे एनै साफा सानै बा 50 जन मानसिया मोजां मोननो हागौ टिकेट लालाय नों गासिबो खारजोबगोन साबाल' थाहैगोन बेनिखायनो बे टिकेटफोरखौ बाद हो जोंनिया बिटिसिया मोजां जानांगौ थिखा मावना मोनजानांगौ बिटिसिनि थिखाफोरखौ आउट खालामनो हानांगौ जों मोनबा दामोन बिटिसिनि मानसिया मोननांगौ जोंहा इउपिपिएल बिजेपिजों खोथा गैया बिसोरो माव गासिबो ज' ज' मावलायगोन बास नङा होमबा बेसो आंनिया